हेलो गाइस, सबका नमस्कार। मेरे यूट्यूब चैनल में आप सबका स्वागत करते हैं। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। ना मा होनो लोगोफोर बेरायनो आदार होनो थांनि र' जों बेरायनो। माबायदि आदार होनाय आदार होनायनि उनाव ओमफ्राय जोङो बेरेनि उन उन खारफाबाय थागोन। बेनिफ्राय बेरे बाहाखौ नागिरगोन आरोना बेरे जथाया। दा नोंथांमोना नायलांग्रोलाय माबायदि जायो, माबायदि होयो माने बेरेनो आदारखौ माबायदि होयो नायलांबाय थादो। गुमा नागिरदों, गुमा अबे बेरे अबे र' गुमा नागिर, गुमा मोनबाय र' गुमाखौ नागिर। आं नायबाय थानांगौ बेरेखौ र' गथाखौबा मोनबाय। हा गुमाया जबाब जायो, खिथुखिनिया जबाब जायो। जागोन दे। माबाखौ ओइ माबाखौ हरदो, हालदिया जाबाय। खिथु ओरै माखौथ' मोनगोन र' दानो। खिथु बेरेनो आदार होनो नागिरदों। जाबाय। बेरेयानो आदारखौ लाबाय। बेनि लाबाय बेरे आदारखौ लाबाय लोगोफोर। दायो लारु खालामसिगोन आरो बिरा अरफ्लेगासिनो। गोबाव लागोन एसे अरफ्लेगासिनो लोगोफोर। जों दा बेरेनो आदारखौ होग'बाय, ओमफ्राय दसे सम नेबाय थासिगोन। लारु खालामग्रोगोन, लारु खालामनायनि उनावसो बिरलांनायनि उनावसो जों बेनि बाहाखौ मोनगोन माने। दा लोगोफोर नोंथांमोना दसे टाइम थाथ'दो, नायलांबाय थादो। ओमफ्राय जों बेखौ एसे बेरेनि उन उन थांबाय थासिगोन माने। थांबाय थानानै बेनि बाहाखौ संहैनो नाजासिगोन आरो। दा नै बेरेया फिसाथार नुदों माने। दासो अरफ्लेगासिनो, अरफ्लेनानै लारु खालामगोन, लारु खालामनानैसो बिरलांगोन। बैयाव बिराखै बिरहां जादों। जायगाखौ चेन्ज बानायबावबायसो बेरायनो। बेराय अ थाङो मोननायालाय बिराखैलै ओइ मासेनोबो होबाव जायगा चेन्ज खालामगासिनो, अरफ्लेगासिनो। खाथियाव बिरहो नाङालै, बिरबायसो थाबाय। अबेखि थांखोबा? बेराया गायब जाबाय। सेस बेरे मेनावखि खारबाय। दा जों नुदियासै। ओमफ्राय मा खालामनांगौ दा? नाय बेरे बाहाखौ फाइनालि मोनफैमारबाय नै, फिसाथार। अबेखि थाखो? नैया बेनो जेहां अबस्थायाव जाना दंथारो एकदमबारे। बे बेरेनो आदार होनानै नै होसो दा इयाव मोनफैबाय जोङो बाहाखौ। नायदो दा बेखौ बाहाया फिसाथार, ओमफ्राय बेखौ खावथ'ला, गोदान हैफिननोसै जोङो। आरो बाहासिमबावबा लोगोफोर नै जोनाङाल' दै। जों जिगाब लाना फैबाय, ओमफ्राय सासेया जोजाना थांबाय खारै फोननो होननानै। थांगोनसै जोङो, नायलांबाय थादो।
ओइ गाइसमैन जों बुंदा खामांदो मोबाइल तो बहुत गरम है यार यार खावनो हाबाय दासो फिसा फिसा जादोंबो इमान गिदिर देराखै खोनाबाय सियासो मोनग्रोबाय दासो जाजोबगोन दिनैसो जानो बायदिसो बेरो दाव जागौमोन मोनलाय बा इखौ दा सावजानांगोन जोङो हानि मानसि जाथारगोन नामाब्रा गैला